मेरिना बसुमतारी जों मिथिनो मोनदों अल इन्डिया जितु रिजाल्टआव मोजां उथ्रिसारनो हादों माबोरै मेथ्सआव 100 मोनदोंमोन आङो एबाराव स्टेन्डार्ड मेथ्स लादोंमोन आं 100 मोनदों ओमफ्राय साइन्सआव 97 ओमफ्राय ओभारअल पार्सेन्टेजआ 96.6 ओंखारदों लेटार मार्क्स गासिबो 90 बाबो जोब दिनै रिजाल्टआ बिराद बेटार दिनै सोरनि थाखाय बेबायदि जाफुंसारदों होननानै सानो my teachers and my parents and of course my own hard work माने आं मेथ्सखौ सानफ्रामबो एटलिस्ट 1 hour प्रेक्टिस खालामोमोन बिनि थाखायनो बेखौ जादों बायदि मोनदों आं ओमफ्राय जोंनि टिचार्सनि फोरोंनाय मटिभेसन ओमफ्राय आंनि पेरेन्ट्सनि सापर्ट बिनि थाखायनो गासिबो जाजोबदों so I'm very grateful to my teachers my parents and my own hard work and also Abacus yes Abacus the teachers from Abacus this institution they have supported me a lot they motivated me आरो बिसोरनि फोरोंनायजोंनो गासिबो जाफुंजोबदों सिगाङाव माबायदिमोन मेथ्सआव जितु बेयाव एबाकासआव लाफैनानै माबायदि नोंनि एक्सपिरियेन्सआ मेथ्सआव मोजांखामोन आं आगोलनिफ्रायनो माने मेथ्सआ आंनि फेभरेट साबजेक्टखा स्टार्टिंनिफ्रायनो ओमफ्राय बेयाव फैनानै आरो इमप्रुभ जाबावबाय माने गासिबो एग्जामाव फुल मार्क्स मोनजोबदों आं बेयाव फैनानै एबाकास स्मार्ट क्लासेसआव फैनानै बिदि जादों माबायदि फोरोङो बेयाव एबाकास स्मार्ट क्लासेस सार बिराद मोजां फोरोङो डाउट्सफोर दङबाथाय गासिबो क्लियार खालामजोबो मालाबाबो नेग्लेक्ट खालामा आरो नोंनि गासिबो डाउट्सखौ खोनासंगोनबो क्लियारबो खालामगोन आरो रेगुलार टेस्ट जायो बिनि थाखायनो बे टेस्टआ आंनि थाखाय बिराद हेल्प खालामदों बोर्ड एग्जामाव ओंखायनो बेनो मा बुंगोन दिनै बे एबाकास स्मार्ट क्लासेसनि टिचारफोरखौ A very big thank you to all the teachers for supporting me for motivating me and for teaching me and that's how I've reached here future मा जागोन फ्यूचराव दा नीट एग्जाम होनो सानदों आङो औ आङो बिनिफ्रायनो डन बस्क' स्कुलाव फरायो आङो माइनावपुरि क'क्राझाराव थायो थिथागुरि बै अक्जिलियाम खाथियाव इलेक्ट्रिक स्कुटि बायनो गोसो गुदुं रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां नावखाथायाव थानाय DNB मटर्स डिलारआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोजां आरो जौगा थाखोनि इलेक्ट्रिक स्कुटि नोंथाङा नावखाथायाव फैनानै नोंथांनि गोसो बायदि बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिखौ बाङाय बेसेनावनो लांफैनो हागोन तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गड़ेश्वर आरो बगामाथि थांग्रा लामायाव थानाय नावखाथा सकआव दं बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिनि श'रुम नोंथांमोना बे श'रुमाव बुमि अट'मबाइलनि गुबुन गुबुन मडेलफोरनि इलेक्ट्रिक स्कुटिखौ खम बेसेनावनो मोननो हागोन बिटिआरजों लोगोसे सा सानजा भारतनि गेजेरावनो गिबिसिन सौफैनाय DNB मटर्स श'रुमाव मोनद' मडेलनि इलेक्ट्रिक स्कुटिफोर जेरै ग्रेस फायर एक्स प्र पावार TCL फायर एक्स प्लास ग्रीन बेक्टरि सेलडन आरो राइडेन मडेलनि इलेक्ट्रिक स्कुटिफोरखौ मोननो हागोन बेनिखायनो जायफोर गाव गावनि गारि सालायनायनि खरसाखौ बाङाय खालामनो सानदों आरो इलेक्ट्रिक स्कुटि लानो गोसो जादों नोंथांमोना नावखाथा सकआव थानाय बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिनि श'रुमाव फैनानै गावनि मेगन खेबनाय इलेक्ट्रिक स्कुटिखौ फैनानै लांफैदो नङाब्ला बांसिन रोखायै मिन्थिनो थाखाय 7002492305 8822328098 आरो 9127429031 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो बेनि अनगायैबो सा सानजा भारतनि जायखिजाया थावनियाव नोंथांमोना गोदानै बमी ड्राइव इलेक्ट्रिक कम्पानिनि श'रुम बेखेवनो गोसो दंब्ला DNB मटर्स श'रुमनि बिगोमा बिथांजों स्क्रिनाव होनाय मबाइल नम्बरनि गेजेरजों थोंजोङै फोनांजाब खालामनो हागोन मबाइल नम्बर 7002249230 8822328098 आरो 9127429031 बेनि अनगायैबो नोंथांमोना DNB मटर्स श'रुमाव गासैबो इलेक्ट्रिक स्कुटिनि जायखिजाया गोनां बेसादफोर एबा पार्ट्सफोरखौबो मोननो हागोन